एक्ट्रिसा सेरफांगुरिनि। मोजांथार नामा? साबदे दे, बेखौनो बुंगोन साननानै सोंखादों आङो। लोगोफोर, दिनैहाय आरो अफ्रि ब्लग चेनेलाव आरो गोदान मोनसे फिल्म शुटिंनि थांगासिनो दङ, जांख्रिथायनि थैसाम। दिनैहाय बावहाय जोङो मा मा लोगो मोनो आरो सोर सोरखौ लोगो मोनो? खोनानो मोन्दों एक्ट्रिसफोरबो दङ। एसे इन्टारेस्ट जागोन ना ब्लगा। थांनिसै जों साफागुरिनिफ्राय। थ' बिदिब्ला दावखोलांबाय थानोसै, नङा होमबा लोगोफोर? थोदो, हान्थिलांनायसै। जोंनि साफागुरिनि लामाखौथ' नोंथांमोना मोनथिखागौ। दा बे आसाम माला होननाया खामानिखौ मावगासिनो दङ, ओंखायनो हाखर हाला, हाखर हाला। थेवबो जों बिलाथि गारियाव गाखोदोंना, बिलाथि गारियाव गाखोदों आरोखि। माने जों बे फिल्मखौ एसे नायनानै फैनि, माबोरै जायो। बिराद गोबाव सम जाबायमोन थाना थाना। मानसिफोरनि माबोरै दं, माबोरै गैया सोंनाय बिदि। बबे बबे थानायाव? खोनादोंसोलां। हा? आंखौसो खेबगासिनो। जांख्रिथायनि थैसाम नैबे गोजौनि बिल्डिङाव सोलिगासिनो दङ दा। जायगाया बहा बेखौ खोन्थाया, नुनाय नुबा इन्टारेस्ट जानाय नङाना खोन्थाब्ला, नङा होमबा? ओमफ्राय दा नै बिलाथि गारि होलांनोसैलाय मालायनि सा सा। गावथ' गैजा रोंखाया, गरिब मानसिना। ए होलांनोसैलाय। एक्सुवेलि जोङो दा फिल्म शुटिंनिफ्राय बाथ' जों जेबोथ' शुटिं खालामाखै बा। हरै बेजों सुकबिर एक्टर दं दे, एक्टर दङ बावहाय। बिसोरो बिसोरो खालामदोंमोन। ओमफ्राय दा थांसिगोन बिसोरो बै गारियाव। आं गारि नाम्बार प्लेटखौ खोन्थानो बादों। एक्सुवेलि नै बिसोरनो एक्ट्रेसफोरबो फैदों, नै बिसोरनो न'खरनि फिल्म गाग्राफोर बिसोरबो। ओमफ्राय दा फिल्मा बिनिया जोब्बाय दे। एक्ट्रेस होननासो बुंदों, जांख्रिथायनि थैसामनि एक्ट्रेस होनना बुंदों, खिन्थु नंगौना नङा आंबो मिथिया। जाय हक, बिथांमोनाबो फिल्माव माबा मोनसे रल दं ना, जों लानायबो जायाखै आरो एसे जोंना बेफोरबायदियाव बारा जाहैया नालाय, एक्टिंफोरावबो बा मायावबो रोङा, एसे बारा जाया, हानायनि बिदि केपासिटिबो गैया। माने जाय हक, फिल्मा आसा खालामदों जांख्रिथायनि थैसाम रायजो राजाया अनसायगोन। बा बिनि सिगां साननैसो सिगां सन अफ बड'लेण्ड हनै। ओमफ्राय दा मा होननानै बुङो, जोङो खालामबायबो, बिनि सिगां खोन्थाखाबायबो खोन्थानाया। ओमफ्राय सन अफ बड'लेण्ड फैदों दै, मिनिगासिनो दङ। नोंसोरनि एसे खोन्थानि आं र'। जाय हक, जांख्रिथायनि थैसाम फिल्मा गाबोन जोबथा सान। गाबोननि लकेसना क'क्राझार। बबेयाव जागोन आं बेखौ खोन्थाया लकेसनखौ। गाबोन जागोन लकेसना क'क्राझार, क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जागोन। ओमफ्राय फिल्म शुटिंआ गाबोनो जोबगोन। ओमफ्राय रिलिजआ फेब्रुवारिसोहा, सरि, आगष्ट नङाब्ला सेप्तेम्बर बावहाय रिलिज जाहैनो हागौ फिल्मा। जेब्ला रिलिज जागोन नोंथांमोनाबो नुगोन। आसा खालामदों गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोना गोसोजों आरो जेरावखि जाया खोन्थाया मानो लैहोर लैहोर फैनानै नायफैगोन होननानै आं आसा आरो मिजिं थिनाय थाबाय। र' सन अफ बड'लेण्ड जेरावबो गैथ'वा नामा दामानि? राइट। एसे रेसाव दं आदा। रेसाव खयदि? एसे गरमा खमायजासे। हा? एसे गरम खमायथों ओंखायनो। नोंसिनि फिल्मा माला रिलिज जागोन ना जाबायबो? जायाखौ, सेप्तेम्बरावसो जागोन। सेप्तेम्बरावसो ना? आदसा, एसे रमान्टिक ना माब्रा? रमान्टिकआनो जोंलाय। एक्सनावबो जाजोबा नालाय रमान्टिक। गोदान हिसाबै। नङा होमबा? बेनो औ। फिल्मनि नामा मा नाम? नामखौहाय दाबो। सायख'नाय जाथ'वाखै? गाव सायख'बाय, खिन्थु मालिकआ दाबो माबाथ'वाखै आरोखि, खिन्थाखौ जोंनो। पाब्लिक खालामाखैनो? पाब्लिक खालामा। पाब्लिक खालामबा एसे साबसिन जागोनदां। आंबो सानो बिदिनो, खिन्थु दासिमबो खिन्थानाय जायाखै। एसे सफा सफा माखौबा माखौबा एक्टिंखौ हगारोब्ला निउसफोराव हगारनानै हो एसे पर्टेलफोरावहाय। जागोन जागोन, मालिकखौ बुंनि र' एसे। मालिकखौ बुंनानै हो। बाहेरायाव लाहैनाय जादों दा सुदा? दाख्लै शिलंआव लाहैबाय साननै, माने सानथामानो जादों आरो शिलंआवहाय। शिलंआवहाय ना? औ, माबा बे माखासे मेथाइफोरखौ जों लानाय जादों। एक्ट्रिसा माहायनि रा? एक्ट्रिसा सेरफांगुरिनि। मोजांथार नामा? साबदे दे, बेखौनो बुंगोन साननानै सोंखादों आङो। आदसा, दे होमबालाय। दे आदा दे। हामबायसै। अके, thank you. सन अफ बड'लेण्ड राइडार, सन अफ बड'लेण्डनि बिथांखौबो लोगो मोनदोंमोन। बिथाङाबो मोनसे फिल्मनि एक्टरसो दै बेबो। जों लोगो मोनलायबाय थाखायो, मानसिखौ रायलायो जों मोजां गाज्रि, दुख सुख, इन्टारेस्ट जकिं, माने बायदि रोखोम इन्टारेस्ट रायलायलायो आरोखि। जांख्रिथायनि थैसामा शुटिंआ गाबोननो लास्ट, ओमफ्राय लास्टजों लोगोसे एसे थाबैनो पाब्लिक जानो हागौ आरो रायजो राजाफ्रा नेनानै था, थाबनो फैगासिनो दङ। जांख्रिथाय आरो थै आरो साम दै, बिखायाव थुब्ला गुलि नांबा उनजों साव थै गलायनाय गोजानो इन्ट्रेस्ट जागोन। रमान्टिक लानसाराखौ माबोरै मा होनदों हेद बेखौ माबोरै नै बिथाङा नै गावनायनि स्टाइलखौ खोन्थाबावदोंलै। ओरै गावो नै, ओरैहाय ओरै माने गावो। थालिर मैखुनाखौ। थालिर मैखुनाखौ ओरै गावो ओरै। थालिर मैखुनाखौ माबोरै गावो? ओरै ओरै हमोलै गोजौआव। गोजौआव बान। ओरैहाय ओमफ्राय। हाखायो दा बिदिखौलाय? आ मेरला खालामो। खोमा थोमा रिंफबजोबखायो दा? मा रिं फबनोल' बे, नों अन्थाइयाव गावनायफ्रा बे माबागोनब्रा, बिखाफ्रा गुलुब गुलुब मोनगोन। बिखाखौ माइ आगा नोङा। हो? माइ बिखा गुरलुब गुरलुब हमगोन मा हा? बिखाखौथ' माइ हागोन नासिनबा खाथं। जिबा हमखान बिखा गुरलुब गुरलुब हमगोन बा दाउ बाथिरांगेनक। दा जों थांनायसै, ओमफ्राय नैबे अफ्रि ब्लग टु चेनेलखौ बावहायनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।